Mithuआ गाबदों लोगोफोरनाय नायलाय अन्थावथ' एनिमेल नायनो मोनैनि गाबगासिनो दुखु जादोंनो मिथुआ मानोबा दिनै जि गाबदोनो हारसिं लोगोफोर मानो गाबदों मिथुआ नायलाय गोरलै गथ' बायदि गाबगासिनो मेला नुयिनि गाबगासिनो लोगोफोर आंनि दुखु जादों खिन्थायाबो हारसिं गाबगासिनो मा दुखु जादों बिदि हा दुखु जादों दुखु जामारदों बाबा लोगोफोर दायो जोङो एनिमेल नायनो थांनो नागिरदों आरोना टंलायावहाय मुभि नायनो थांनि ओमफ्राय मिथुआ आव आइ सरि गाबाय नामा फन बे सेन्देला बिदिनो गाननानै बेरायजाला आं मिथियाथ' रेडिमेड दां ओमफ्राय मिथुआ थिगसे गाबबाय लोगोफोर दसेनो मानि थाखाय गाबदों आं खिथानो दे नोंथांमोननो र' ओमफ्राय गारियाव गाखोनानै खिथानि र' लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो मुभि नायनानै फैनि एनिमेलखौहाय ह बाबाया मालाय सान्दुं सायलायदों माबा इन्जय लोगोफोर दायो जों थांबाय थानि श' नायनो ओमफ्राय मिथुआ गाबगोबाय मिथिया हा गाबगोबाय ओमफ्राय बिराद मिनिथावना मिथुआ मानो गाबबाय मिथिबाय जि गाबबाय बेसोरा अन्थाव मोदै रथ' दसे मानोना मा होनो जोंना नै बिनानावफोर खाथियावहाय राज फुजा जागासिनो दंना लोगोफोर राज मेला बेयावहाय माने खनसेबो थाङाखै नालाय ओमफ्राय थार्सडेयावनो लास्ट ओमफ्राय बेयावहाय माने आङो होन्दोंमोन आरो ओरैनो जे जोङो आब'जों आंजोंहाय बेरायना फैनोसै दे नोंजों थांला जों सानैजों नायना फैनोसै फुजाखौ नों थांनांला नों गोबावबो बेरायनो हायाबालाय होन्दोंमोन आरो ओमफ्राय बेखौनो बिसोरो जा दुखु मोनना गाबबाय आरोखि माने दिनैसिम माने जों माने हाबा जानायनिफ्रायनो माने जेरावबो बे आंखौ गारनानै थांफेराखैना हारसिं थांफेराखै ओमफ्राय आंबो हारसिं थांफेराखै सानैजों थांखायो नालाय जेरावबो ओमफ्राय रावबो गैखाया आरो थांदोंबो दुखु मोनदों आरो गाव माने जेरावबो थांलानो आंखौ गारनानै ओमफ्राय मारै बियो हारसिङै आंखौ गारनानै फुजायाव थांनो नागिरखो होननानै दुखु मोनदों हारसिङै ओंखायनो जि गाबबाय आरो लांफामारनाय माने गावजों थांमारनाय नंला माने हारसिङै थांमारसिगोन फुजा नायनो साननानै गाबबायनो आरो थिगसे ना मिथु बिदिनो नोंगौ थैगोनलाय मालाबा होनबाथ' आं साननैसो गैयाबा मा जागोन इयो गाबना थैलांगोन खोमा मानसिया ना ओमफ्राय हारसिङै मुभि नायनो ओंखारलायथारबायमोन आरो जों हागोनसो आरोना बे हारसिङै नायनो स' बिदिब्ला फैबाय थादो लोगोफोर जों दायो थांबाय थानि जोंजों लोगोसे टंलासिम ओमफ्राय टंलानिफ्राय नायनि आरो मा खालामो दिनै राज फुजा नायनो जागोन खोमा आरो ना मिथु टंला पहुंच गया हम लोग अभी टंला पहुंच गया 2 लोग अभी हम लोग मूवी देखेगा इधर है स्टाइल बाजार 2 लोग इथिनानै बायदि बानायनांगोनसो सफैबाय लोगोफोर ओमफ्राय नै जेकेट मोनसे शार्ट मोनसे लाखाबाय सिङाव गोजांगोन ना बेनि थाखाय आरो मानसि बिरादनो एनिमेल नायनोसै सोलिबाय नामा लाना लानोसै पपकर्न लारखौनो लानोसै नामा लारा बेसेबांमोनथाय हा लारथ' किमान আছে मुभि जोबजासिम थोआना मिथु लारखौनो लाबाय थाय ओमफ्राय नों मा कफिफोर लागोन मिन्थावनासो सानैजों इखौ जाजोब मुभिया जोबबावनायसो नङा इयो ओरैबायदि जाखायो माने पपकर्न टेस्टि ना बेयो ना माबायाव टंलायावखाय बहुत खम 180 ल' बेलेगावबा 700 800 जाबायमोन गुवाहाटियावबा ओंखायनो पपकर्नखौ इयावनो जाखानांगौ आरो मिथिबाय दाम खमावनो बेयो 3 आव हाबजानो नंला नामा हाबजागोन दे बाके
लोगोफोर दायो इन्टारभेल टाइम माबायदि नुदों गुफुर मानसिफोरखौ लाइटजों ओमफ्राय दा मोजां नांदों बिराद मोजां मुभिया ना एनिमेल मिथु मोजां मोनबाय गोसोखौ हारसिं गालांजानो नागिरनानै गाबनानै मानसिया बिराद गोबावनि उनाव रणबीर कापुरनि मुभि नायदोंना जोङो मोजां मोनबाय नायनानै खिन्थु ओरैबायदि गोलाव मुभिया 3 घन्टा 3.5 घन्टासो जागोन नामा रा नै नायग्राफोरा आरो श'आ स्टार्ट जाफिनसिगोनसो आरो नायग्राफोरा आरो फैगासिनो दं आरो नै हेल' एभ्रिवान वेलकाम बेक स' लोगोफोर दायो जोङो रेडि जाबाय आंनि मोखांखौ गुवारथार नुदों मिथु नों हम बिदि सायाव थाबा गुवारथार नुयो बिराद फिसा नुबायना स' लोगोफोर दायो जोङो ज' फेमिलि लुटु आं आब' लुटुनि बाबा बेवाइ आदा मिथु जों ज' मेला नायनो थांनो नागिरदों स' फैबाय थादो जों लोगोसे फैदो लुटु खुलिगोन नोंनाव एसे केस दंखायो ना मासि हेन्डसाम जादोंलै सनाया उन्दै गाननि रांबो इयो दादा उखौ जायगा नोंसो मिथिगौ दे गान गोसो बायदि नोंनि गोसो तुम्हार इच्छा मंगल कामना दे आं मारिगोनथ' ओइ दोनखां ओइनि बा बिसना तिसनाखौनो सिजोनाव फन लागोन फै थांफागोन होनलाय लोगोफोरनि गाहायखौनो गानलांसै ना गोजांनोसै नामा आरो बिदि गोजांगोन नामा मुजा गानना लानांगोन नामा ब्रा मुजा गानना लानांगोन नामा आङो नाङा ना बेखौनो गानसै नङाबा नोंनिफ्राय गोजौद्राय जागोन नहले जा ओरैनो फैदा लुटु how you feel feeling like a wow आयो जों थाबायलांसै नोंसोर लांफैया नालाय माथो जों थाबायलांसै फुजायाव मिथिबाय नों लांफैयाबालाय आंखौ लांफागोन नों मा जाहोगोन आंनो चिकेन पक'रा जाहो दे प्लिज जाहोमारगोन रेडि जाबाय वाव जोंना एक्टरा रेडि जाबाय गाबनो ओंखारबावदों मिथु दहाय जि रेडि गारिखौ खैराबारावनो बेटारि गारिजों थांगोन नामा न' दिनै थांजोबनोबो हानाय माबा मालाबा मानसिखौ जोंना नै गेटआ रास मेलानि गेटआ एफा खाथियावनोमोन नामा गेटआ आं माथो खाथि मोनथारबाय दिनै पार्किं एरिया पार्किं खालामबाय ओमफ्राय नै फुजाया बैयावसो थ' लुटु हालानो माने थ' आखाइ हमदाय लुटु फै ओरै मोनसेखौ गुड बय माबायदि भिर थां लायफिनथां आइफना थां लायथां नै बाइकफोरा लुटु थांगासिनो लुटुआ आंजों दं मिथुजों लुटु बरिया ना अपना टिकट लेके चलिएगा मारुति कार मोटरसाइकिल एक साथ चलाकर दिखाएंगी का खिलर ही 50 रुपये का है टिकट मारुति कार
yang diberikan. Kerana kilo competition. Langsung kakak. Lu tuh kakak, Pak, langsung Pak. Woi, ayo. Sini Pak. Sini aja. Oh, ya, Pak, ya. Mati benda. Iya, kakak ni, ya. Bye bye. Come on, come on. Lagaw, AK-47. Mohila. No, ya tampoco naik ya. Basic Krishna Gokul Jatra. Mana be? Putna bhat bai Krishna ko dekha tu nai buda yo. Amrai na yo Sri Krishna Nonishwar. Amrai be Sri Krishna Goshna gau churan. Nai be Sri Krishna thagra gai churan. Mana be Bokashur bhat. Agashur. Punch but naibai Kalia Damant, Kalia Naga. My naibai Sri Krishna. Naibai Krishna Bimadan Krishna Jam. Swaza. My naibai Krishna Kali. My naibai Ganesh Baba. Shiv Baba. Shiv Parvati. My naibai Tarini. Hanuman. Naibai Narat. Bayu go for lines. Ma. Ki.
এই নাই আজকে শব্দের অর্থ হচ্ছে আয়না লুতো মাইবা নুদু যদি আপনার আয়নাটার পিছন দিকে একটা প্রলেপ দেওয়া থাকে লুতো মাই তু লেলে ওই তু একটা দেখেছে তাকে আপনি চোখ বন্ধ করলেই দেখতে পাবেন কিন্তু মাগো বাবাদের বলছে ব্ল্যাঙ্কেট হা বিনাশী দত্ত ব্ল্যাঙ্কেট বিলাক কেনেকুৱা আঙ্কল দা তুমি যতে নাথাকা মা বাইটি কোনাই না বিনাশী দত্ত তুমি যতে অমৃত মেঘের বাড়ি কখন বর্ষিত হবে কখন ঝরে পড়বে সেই আশায় भिडियो लाने इसे जाबाय नों जों रिटार्न जानसै मानोना बेरायख'नो हाला बिराद भिर ना बाबा एकदम फनाबो जाया जोंना मोनाबाथाय ओंखायनो भिडिअ मोजां लानो मोनला ब्लार ब्लुरैनो थांसै जोङो दा